खोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों, बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों। ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन, दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ जोङो माने सिदा खालामगोन, अमरसिं ब्रह्मखौ। बे बाथ्रायै माने बाथ्राखौ आं दिनै एसे माने बुंलांदों। दा गिबियावनो लुबैदों आङो बे खोरोमदाव औवारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट, दा बियो सेमोनहाय मोनसे खोथा बुंदों, बे जे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंदों। दा बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंनाय बे खोरोमदाव औवारिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानायनि बेहा खुनु अधिकार गैया। आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो जोंखौ माने दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों होननानै बुंनायनि बेहा खुनु मोनथाय गैया। बेहा नोङो रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंनाय मानसिया नों बोरै दिनै बड'फानि नाम लानो हायो? नोङो बोरै बड'फानि बाथ्रा बुङो, बर' जाथिनि बाथ्रा बुङो? दा खोरोमदाव औवारिया माने दावराव देख्रेब नार्जारिखौ सिदा खालामगोन होननाय बाथ्रा। दावराव देख्रेब नार्जारिया सिदाखा, जोंखौलाय मा सिदा खालामनोसै? जों जाथिनि थाखाय मावबोगासिनो दं, जाथिनि गाबथागासिनो दं, जाखिनि मावनांगौ जाथिनि थाखाय जों माने जेब्ला बिफद जायो जों मावबोगासिनो दङ। दा बे समाव जोंखौ सिदा खालाम मा खालामनो? सिदाथ' नोंसोरसो खालामगोन। दा रायजोफ्रा दिनै नोंसोरखौ माने सिदा खालामनो थाखाय दिनै माने माबागासिनो दं, नोंसोरखौ फेंनो नागासिनो दं। दा अदेबानि मोनसे बाथ्रा, बे सैथो बाथ्रा जे औवा बोराइखौ फेंनो हाया, औवा गोरलैखौ फेंनो हायो होननाय बाथ्रा। दा खोरोमदाव औवारिमोन बादि बोरायहाब बोरायहाब नों एबसुआव थानाय मानसि, बे दिपेन बर' बादि बोरायनानै बिसि फिसा लानानै एबसुआव थानाय मानसि, बेखौ फेंनो हानाय नङा रावबो। बिसोरो माने बायगोन नङाबा माबा जागोन आरोखि बिसोरो। दा बेबायदि मानसिखौ फेंनो हाया। दा दिनै जार फले दिनै बिसोरो दिनै गावसोरनो बायदों, गावसोरनो दिनै गोलैदों, दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय बिसोरो भुल खामानि मावनानै दिनै रायजोफ्रा बिसोरखौ फेंनो नागिरदों, जरदब जरदब गोलैजोब्बाय। दिनै मा थाखो जोंलाय? दाथ' गोलैजोब्बायना बिसोरो। दा बिसोर बोरायनाय औवाखौ नों फेंनो हाया। दा बे बोरायनाय मानसि मानसिफोरखौ सिदा खालामनो नागिरनाय दिनै बिसोर जलदब जलदब गोलैगासिनो दं। जों बुंगासिनो दं जे भुल लामाजों थांबाय एबसुआ, भुल जाबाय एबसुना, बे बाथ्राखौ बुंगासिनो दं। खिन्थु बिसोरो दिनै गावसोरनि भुलखौ सिखार खालामनो नागारै माने जानला मोनला सोरखौबा सिगिनाय, जायखौ बेखौनो माने धमखि होनाय, गाज्रि बाथ्रा बुंनाय, दिनै बेनि थाखाय रायजो राजाफ्राबो गाज्रि मोनदों। दिनै रायजो राजाफ्रा बिसोरखौ दिनै नेवसिदों। बेबायदि भुल खोथा बुंनायनि थाखायनो, नङैनो खोथा बुंनायनि थाखायनो दिनै बिसोर गाज्रि मोनदों। दा दिनै सोरखौ फेंनो हरलाय? दिनै नोंसोरखौसो रायजोफ्रा फेंनो ओंखारगासिनो दं। दा दिनै न' खुख्रुबलायनायनि बाथ्रा, न' बुख्रुबनायनि बाथ्रा, सासे एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ बेबायदिथ' क्रिमिनेल भाषा बुंनो हायोना? बेथ' सासे क्रिमिनेल मानसिनिसो राव बियो। माने ओरैबायदि दुथां, ओरैबायदि गाज्रि मन'भाबा, ओरैबायदि गाज्रि, माने बिसोरो गाज्रि गाज्रि खामानि मावनो हायो, बिसोर गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनो हायो। बेखौ दिनै खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बे न' दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुबनो हायो होननाय खोथा बेनो फोरमान होनाय जाबाय। बिसोर गुन्दा खामानि मावयो, बेखौ दिनै बे फोरमान जाबाय आरोखि। दा दिनै जोङो बिसोरखौ लुबैदों जे दिनै मोजां मावलांथों। बिटिसिया दिनै गोदान सरखार दाबाय, हाग्रामा मदारिया गोदानै फैबाय, रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों गोदान सरखार माने बिटिसिखौ सालायथों होननानै। बिसोर अधर्ज जाबाय सानसेयावनो एखेबारे हालिया बिसोरो, नेनो हाला। दा बोरै सिफायफिननो हानो बे माने हाग्रामानि सरखारखौ? बे अधर्जजों दिनै माने प्रग्राम लालाबायबाय जे अक्ट'बर मासावनो आन्दलन जागोन। दा आन्दलन जानायनि माबायाबो खार'नाबो होबाय जे माने 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। दा आं दाखालि बेखौनो क्लियार होबाय, 125 एमेन्डमेन्ट बिलआ मा जिनिस, आं रोखा रोखा बुंना होबाय। दा बिथांमोना बुं बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानो मावफुंजायाखै, मानो बेनि थाखाय आन्दलन खालामजादों, बेखौ क्लियार बुं। बिसोर बेखौ बुङाखै, बिसोरो खिन्थु जोंखौसो वार्निं होबाय, जोंखौसो हुमखि होबाय। दा दिनै जोंखौ हुमखि होनानै मा मोनखो? दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति देख्ला दोननानै सोरखौ दाय होखो? दा जोंखौसो माने रेसपनसिबोल खालामबाय। बे दावराव देख्रेब नार्जारि मोनहा एबसु रायनायनि थाखायनो, बे दिपेन बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो, दाय होनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाब्लाबो मानसि जन्म जाबाय ओरै होनबाय आरोखि। थारमाने बिसोरना मा, जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो, बाथ्रा बेसो बिसोरनि बुंनाय रावा। आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो, दावराव देख्रेब नार्जारिखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जेने माबाफोर दाय दसफोर। गावसोरनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमानो हायो, बे होखोमानो थाखायनो बिसोरो दिनै दावराव देख्रेब नार्जारिमोनखौसो टारगेट खालामना दोनबाय। बे दावराव देख्रेब नार्जारिनि थाखायनो माने बड'फानि मुरथि देख्लायग्रा मानसि जन्म जाबाय ओरै होनना बुंदों आरोखि। दा बड'फाखौ एथ' गाज्रि खोथा बुंदों रन्जित डेका होननाया, बे सासे उग्रबादि होनना बुंदों बड'फाखौ। बे माने माने उपेन्द्र ब्रह्मनि समावनो बिराद माने मानसिफ्रा माने थैगारदों, बमा बारुदजों थैनांदों, एथ' गाज्रि खोथा बुंदों बड'फाखौ। दा बिसोर मिथिखा हसिखा बेखौ जेबो हायाखै। जाय दसि बड'फानि दसि सुथुर, बे सुथुरखौ बिसोर बुंनो हायाखै। लोगोसे नोङो सासे बुरि मानसिया बुंबावबाय एबसु गुन्दा, बर' जाथि गुन्दा, मिथिखाथारबाय बिसोर माने बर' बेरेखा मानसि, थेवबो बिसोर बुंनो हायाखै। मानो बुंनो हायाखै बिसोरखौलाय? दा बर'फानि बेरेखा बुंनाय, बर'फाखौ माने गाज्रि माबानाय, बिसोरथ' सख्रान्थ' खालामनो हागौ ना। बेबायदि मानसि, बिदि एलिमेन्टफ्रानो बर'फानि मुरथि देख्लानोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ। दा बिसोर प्रति बिसोर नोजोर गैया आरोखि। सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया। बिसोरखौ दोनखोमानाय जाहाथे बिसोर बारग'यो, माने बिसोरखौ बारग' होनानै दोनखोमानानै दसि मानसिखौ दोनखोमानानै माने दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ, अमर सिंमोनखौ बुंनानै जाहाथे माने डाइभार्ट खालामनो हायो, गावनि गोरोन्थि मावनाय, गावनि भुल मावनाय बेखौ डाइभार्ट खालामनो हायो। बेनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना बुंदों आरोखि, नङि बाथ्रा बुंनाय। दा दिनै आं रायजो राजाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों, रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां। आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायनाखि टिम, बिसोरबो साबधान जानाया मोजां। नङै नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बानायगोन, बिसोरो जाथारै जाथारैखौनो दा बुंलाबायगोन, रन्जन दैमारिखौ गनांसिगौ, रन्जन दैमारिखौ मा बुंखाखै ओरै होनजागोन बिसोर। दा खिन्थु गावसोरसो जेबो मावनो हायाखिसै। 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय, बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा। खिन्थु दासो बुंगोन बिसोर दा रन्जन दैमारिखौ मा बुंखाखै, दा बिनि आन्दलन खालामजागोन बिसोर दा। दा बेफोरबायदि कार्जकलापखौ बिसोर खालामगोन दा, फिसा फिसा दाय लानानै, फिसा फिसा दाय नागिरनानै बे माने बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाय, बिटिसिखौ मावनो माने खाबु होयै बेखौ खालामबाय थागोन बिसोरो। बिटिसि माने माने बिटिआर एकर्डआ मावफुङाखै होननानै बिटिआर एकर्ड मावफुङैनि दाय होगोन बिसोरो। बेबायदि खामानिखौ बिसोर मावबाय थागोन। बेखायनो जों दिनै माने बिटिसि खुंथायनि जायनाखि बिपिएफ नेताफोर, हाग्रामा महिलारि दैदेननाय नेता माबा कलिगफोर साबधान जानांगोन। दा नोङो जों रोखा रोखा बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्राया बिसोरो एकर्डआव लिरना लाबोखाखै, बिटिआर एकर्डआव गैखाया। बिसोर बिटिआर एकर्डआव लिरनानै लाबोयोब्ला स्रा जागौमोन। रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्रा बुङाखै बिसोर। रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने क्रिमिनेल केस, हाइनास केस गोनां बिसोरखौ जेलाव दोननायसो बाथ्रा बुंदों बिसोरो। नान हाइनास केसखौल' जास्ट माने जाहाथे आइन बादियै माबानाय जायो, गभर्नमेन्टआ नायनाय जायो, गभर्नमेन्टआ नायगोन बेखौ बुंनाय जादों। खिन्थु हाइनास केसफोरा जेराव दङ जेलाव दं बिसोर थागोन जेलावनो होननाय जादों। दा गथिखे दिनै बिसोरो जेबो खामानि मावबावाखिसै, रन्जन दैमारिखौ जेबो खालाम बख'नायनि थांखि लानो हायाखिसै, बख'नो हायाखिसै। दा दिनैसो बिसोर मा खालामनो माने हाग्रामा महिलारिमोनखौ जाहाथे बिटिसिआव मोजाङै मावनो हाया, बिटिसिखौ जाहाथे खोब माने माबा खालामो, डिस्टार्ब खालामबाय थानो हायो, बेनि थाखाय बिसोर दिनै बायदिसिना इसु लाबोनानै बिसोर दिनै दावराव खालामगोन। रन्जन दैमारि गनांगौ होनगोन, बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जानांगौ होननांगोन। खिन्थु बिटिआर सुक्ति बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिदि बिसोर डिस्टिंक्ट मोनसे क्लियार बिसोर होनोबो हाया। बबे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुंनो हाया। दाथ' हम मिनिस्टारा 98 पइन्ट माने माबाखौनो इमप्लिमेन्ट खालामबाय होनबाय, 98नो हम मिनिस्टार बुंनाया, अमित शाह बुंनाया। आरो दिपेन बर' गावबो बुंदों, माने 95 ना बेसेबां दिपेन बर'आ गावबो बुंदों इमप्लिमेन्ट जाबाय होनना बुंदों। दा अब्ला बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो दिनै बिसोरथ' बुंनो हाया। बेनिखायनो जोङो बेखौ रायजो राजाखौ जों साबधान होयो रायजोफोर। दा बिसोरबायदि मानसिनि बुंनायाव जोङो मिसलिड जानो नाङा। बिसोरो नङै खोथा बुंनानै रायजोखौ आन्दायहोगोन। बिस्रा दिनै इसु गैया, बिस्रा दिनै नों आंखौ दाय होनाय, नों आंखौ सिगिनाय, दादागिरिजों माने एबसु सालायनाय बिदिखौ बिसोर खालामबाय थागोन। दा आं जोबनायाव बुंनो लुबैयो बेखौनो रायजो राजायाव गोरायैनो बे रायजोफोर बे दिपेन बर'मोननि जायनाखि लिडारशिप बेखौ दा रिजेक्ट खालामनांसिगौ। बिसोर थानो मोना एबसुआव। बे खोरोमदाव औवारिनि बे बारायहाब बारायहाब बे एबसु खालामनाय बे थानो मोना, गारनांगौ। गोदान गथ'फोर दं, मोजां मोजां गथ'फोर दं, लेखा गोरोंफोर दं, बिसोरखौ होनांगौ। जाथिखौ मोजां दैदेननांगोन, जाथिया मोजां जानांगोन। आरो बिसोरनि आखायाव जाथि गैया, बिसोरबो देवानि मानसि, बिसोर दालाल मानसि, बिसोरो दिनै बिजेपिनिबो दालाल खालामगोन, एर'प्लेन गाखोनाय माने केम्पेइन खालामगोन, माने इउपिपिएलबो बिसोर माने दालाल खालामगोन। बेबायदि दालालजों बिसोर माने दिनै माने जाथि गिदिर गिदिर खोथा बुंखाबाय थागोन बिसोरो, बड'फा बड'फा। बड'फानि आदर्शखौ गाफ्लेजोब्बाय, बड'फानि आदर्शखौ जेबो गैया। दा आं खावलायबावो मोनसेबाव आरोबाव जे थांनाय 17 बोसोराव बिसोरनो एखेबारे बेसेबां स्किम फैदों हाग्रामानि समाव, बे स्किमफोराव बिसोर 10% 10% लानानै कालेकसन खालामदों। स्कुल कलेजफ्राव बिसोरो माने टिचारफोरनिफ्राय मान्थलि बिसोर कालेकसन खालामदों। बे बेसेबां कौटि कालेकसन खालामदों हिसाब गैया, हिसाब होनो हाया बिसोरो। बिदिनो अथ'सो दाय होदों मा हाग्रामा करापसन खालामदों दाय होदों उल्था बिसोरो। जेरै ना नैबेबो बिदि जानो हागौ, बेबो जानो हागौ। जेब्ला अन्थाइ थरसे गोलैयो एबसुनि सेंग्राफोर थाङो, जेब्ला इथा थरसे गोलैयो बेयाव थाङो मान फाथायहरो कालेकसन खालामनो। बाला मोनसे गोलैबानो सोर गारदों बेखौलाय सोर कन्ट्राक्टर सोर नागिरो कालेकसन खालामनो। এইबार जाहाथे खुनु मोनसे रावबो जाहाथे माने कन्ट्रिबिउट खालामा, जाहाथे हेल्प खालामा, बेनि थाखाय साबधान जानांगौ। खुनु कन्ट्राक्टरा रावबो गरसे फैसा हरनो मोना, खुनु स्किमनिफ्राय अबेबा अन्थाइ थासे अन्थाइ गारनायनिफ्राय अबेबा बाला गारनायनिफ्राय अबेबा मोनसे खामानि मावनायनि लानायनिफ्राय जों माने बे गरसे थाखा जों हरनो नाङा। स्ट्रिक्ट जानांगौ। आरो बिसोर जाथिनि मावग्रा नंखाया, जाथिनि थाखाय मावनो ओंखारखायाखै, बिसोर डिस्टार्ब खालामनो ओंखारखादों। दा बिदि आं बयबो खावलायदों, सोरबा कन्ट्राक्टरा जुदि हरोब्ला बिसोरनि लाइसेन्सखौनो दाननांगौ आसलथे, रावबो हेल्प खालामनाङा। खोरोमदाव औवारि मोनहा बे दिपेन बर' मोनहा दिनै मा मावगासिनो दं जाथिनि, बिसोरनि जाथिनि मावनांगौखौ मावाखै, नाङैयाव बिसोर दिन खाथायगासिनो दं, नाङैयाव बिसोर प्रब्लेम लागासिनो दङ। दिनै गथ' गथायफ्रा स्कलारशिप मोननांगौ मोनाखै, बिदिनो थाबायना होयो बिसोरो। दिनै गथ'फ्रा माने फरायनायाव माबोरै माबा होनांगौ, लेखा मोनदों मोनाखै बेखौ गोसो बिसोर बेखौ होआखै। गोदो एबसुआ जोंनि सिगांनिफ्राय जायनाखि एबसु खालामबोदों बिसोरो माने स्कुलाव बेन्स दंना गैया बेखौ हिसाब लानानै आन्दलन खालामोमोन, खामानि मावोमोन। स्कुलाव मास्टार दंना गैया, स्कुलाव लेखा दंना मोनना मोनाखै बेखौ लानानै बै समनि एबसुआ गाव गाव खरस खालामनानै खामानि मावबोदों, जाथिनि मावबोदों। दिनै नोंसोरो माने फैसा लादों, फैसा खांदों, उदां उदां फैसा लानानै बेरायदों नोंसोरो। खिन्थु बै समनि एबसुआ खिन्थु फैसा गरसे रावनिफ्रायबो लाखिमोन दै, गावबा गाव फैसा स्कुल बाहायनानै एबसु खालामदोंमोन। दा दिनै जेखौ मावनांगौ मावाखै, दिनै जोंखौसो कुइसन खालामबाय मा मावदों दावराव देख्रेब नार्जारिया, अमरसिं ब्रह्मआ मा मावदों, मा कन्ट्रिबिउसन दं। दा बे नब' सरनाय बादि मानसिया बे ट्राइबेल रिजार्भ समस्थिनिफ्राय एमपि जालांबाय इलिगेल भाबै, बेखौ नोंसोर मा खालामा खोरोमदाव औवारिया? बे दिपेन बर'आ मा मावदों? नोंसोर माबा सहाय होदों? जों एथ' जुजिबाय थादों, जुजिथाब जुजिथाब जों 10 बोसोर जुजिबाय थादों, नोंसोर जोंखौ माबा मोनसे खबर लादों, माबा मोनसे बुंदों नोंसोरो? जों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा इलिगेल भाबै गुबुनफ्रा अकुपाइ खालामना लाजोब्बाय। बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो गभर्नमेन्ट खासा माने ग्रेजिं फिल्ड बेफोराव गुबुन हारिनो हाजोब्बाय, बेखौ नोंसोर माबा बुंदों? जोंखौथ' बुङाखै। जों मावबाय थादों, दावराव देख्रेब नार्जारिना मेंनाय गैया बानाय गैया, जों मावबाय थादों। ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ जुदि जोङो 2010निफ्राय जुदि आवाज होबाय थायामोनब्ला दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोब्बायमोन, इसुआनो जोब्बायमोन, बे डेट इसुनि बेराव मख'लामोन। दिनै खुनु बर'नि आफादा बेखौ बुङामोन, जोब्बायमोन। दा जों जेब्ला बुङो अब्लासो नुखागोन नामाव एफा एफा बुंफ्लादों। दा नै सार्टिफिकेट नाय ट्राइबेलनि मानसिनो कर'नाफोरनो हस्टेल सार्टिफिकेट नाय, बेखौ सोर केस होदों? बे दावराव देख्रेब नार्जारिनोथ' केस होदों ना, सोर होदों? जोंथ' केस होदों। जेब्ला 2018आव 1 जुनाव जेब्लानाखि अर्डार होयो चन्दन ब्रह्मनि माने माबायाव मन्त्रिसिम थानाय समाव, मिनिस्टारसिम थानाय समाव WBDPCआव अर्डार होयो कर'नाफोरनो हस्टेल सार्टिफिकेट होनाय, बेखौ चेलेन्ज खालामनानै कर्टआव केस होनानै जों देरहासार जादों, जों देरहादों। दा अब्ला बेफोर केसखौ सोर होनांगौमोन? बेफोर खामानिखौ सोर मावनांगौमोन? बे एबसुआ मावाबा सोर मावनांगौमोन? बे खोरोमदाव औवारि मोना मावाबा सोर मावनांगौमोन? बेखौ मावाखै, जेबो खबर लायाखै। एसे उदां उदां मा खालामदों नोंसोरलाय? जेब्ला गोबां मानसि नै गावसिनि समाव नैबे माने प्रमद बर'नि जायनाखि टार्म्स 5 टार्म्स बेयाव इसिबां मानसि गाबगु जादों, बर' फिसाफोर होखारजादों, न' बां सावजादों, बे समाव माबा मोनसे खोथा बुंदों? जेबो बुङाखै। मानसि गावथारजादों गोबांनो, बेखौ फंसे खोथा बुङाखै। नोंसोर दल दामै दामै गिदिंदों जे माने प्रमद बर'नि समाव गुलि गरसे गावाखैनो, खुनु एनकाउन्टार जायाखै, सान्थिभाबै दङ दोनबाय, बेथ' गाबगु खुगु जाबाय, नोंसोर खुसि मोनदों। नोंसोरो मा खालामदों नोंसोरलाय? दा नोंसोर माथ्र खालामदों मा? नोंसोरो हाग्रामा महिलारिनि बे रिजर्टआव बे माबा कालसारेल माने माबा प्रग्राम जायो, बेखौनो गाज्रि होननानै नोंसोरो बेयाव धरना होदों, नोंसोर दावराव खालामदों, नोंसोर बेखौसो खालामदों। दा हिंसा हिंसाजों नोंसोर खामानि मावबाय थादों। दा गथिखे दिनै जों मा मावदों जों मा मावाखै बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया। दिनै एबसुआ दिपेन बर'मोना मा मावदों, खोरोमदाव औवारिमोना मा मावदों, दिनै बयबो मिथिखाजोब्बाय, रावबो मिथियै बाथ्रा गैया। दा बेफोरनि थाखाय दिनै एबसुनि बाथ्राया दिनै खुनु दाम गैया, खोरोमदाव औवारिमोननि बाथ्राया दाम गैया, दिपेन बर'मोननि बाथ्राया दाम गैया। दा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय, बयबो सिनायखाबाय। दा ओंखायनो फैगौ समफ्राव जों बे एबसुनि नेथाफोरखौ सोलायनांगौ, बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों। आरो बिसोर सोलायागौमानि बे जाथियाव मोजां परिबेस फैया। बिसोर नङै नङै दिनै माने बायदिसिना बिदिनो घटना खालामनानै बदनाम खालामनोसो सुजुग लागोन। नैबे गोदान सरखारखौ बिसोरनो हयथ' जाहाथे बदनाम जायो बिनि बिसोर बायदिसिना कौसल खालामनानै बायदिसिना माने गाज्रि हाबाफोरसो मावगोन। जों बे माबाखौ जों बयबो रायजो राजा जों मिथियो।